बे समाव बर' फिल्म नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सुबुर्णा बसुमतारीजों लिरजानाय आरो बिथोन होनायाव फैगासिनो जोंनि गेजेराव जोर मुंनि बर' सावथुन। बे सावथुनाव रमान्टिक ट्रेजेडी फेस्ला फाव खालामनायखौ नोंथांमोनहा नुनो मोनगोन। सावथुनाव फावगिरि महरै नुनो मोनगोन सुबुर्णा बसुमतारी, भार्गवती मोसाहारी, फैलाव नार्जारी, सालवेसन नार्जारी, रिमि जिमि बसुमतारी, अनिरुद्र ब्रह्म, तरेन्द्रनाथ बसुमतारी, सानस्रि बसुमतारी, उदांस्रि मोसाहारी, बिजित कुमार बसुमतारी, दैदेन वारी बिथांमोनखौ नुनो मोनगोन। आरो लोगोसे बे सावथुनावनो बयजोंबो मिन्थिजानाय मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि नितामुनि बर', सालवेसन नार्जारी आरो अमर बसुमतारीनि देंखोखौ खोनानो मोनगोन। आरो बे जोर बर' सावथुनखौ सेप्तेम्बर दानावनो नुनो मोनसिगोन होननानै फोरमायदों। बिसोर जेब्लायबो बेबायदिनो खारो। बिसोरखौ मानो गिनानै खारदों? बिसोरनिफ्राय बासायनोब्ला बोलो लानानैसो बुलायनांगौ। मा नों खोनागोन नामा? आंनि बे खर'नि ब्रेना सर्ट जानायनि सिगां नोंसोर बेनिफ्राय ओंखारलां। नों नोंनि रागाखौ एसे हमथानो नाजादो, मानोना नोंनि बे रागायानो नोंनि जिउआव गोबां गिदिर गिदिर खहा लाबोनो थांगासिनो दङ। बिजय, आंबो दिनैसिम रावखौबो मोजां मोनफेराखै। दान सोरां हरनि अखाफोर गावदांनो आंनि गोसो अख्रांनि। जोंना चन्दना सोरखौबा गोसोनो रोंबाय नामा? औ आदा, गोसोथोदोंबो गोसोथोदों खनसेना। एबाराव जोङो रां बिनाय गैयालासिनो खामानिखौ मावगोन। सोरजों बुजा हरखो? मा बुजादों? सार, आं दाबो मानसि बुथारनायखौ लाइभ नुफेराखैलै। लाइभ नायनो आं बिसोरजों थांफानोसै नामा सार? मोजां मोननाया माबायदि बेखौ आं फोरोंगोन। दिनै मोजां मोननो रोङैखौनो मोजां मोनो फोरोंनानै आंनि बिबोनांखौसो गोदाव सोराव खालामबाय। अब्ला बिदि रागा खरा मानसिजों माब्रै संसार जाहैनो? बेनो नोंनि रागा जोङा होननाया? सोमदोन, नोंजों आंजों माब्लाबाबो गोरोबनो हानाय नङा। मानोना बे जोनोमाव थामदोन आरो बिबारजों रासियानो मिलाया। गोसोखांफ्लांबायसो थायो माबा बिनि अननायखौ। बिखायाव जोरसो हाबना थाबाय नामा बाजै? गरम बेड निउज। मा हरखाब दिल्ली? बेड निउज। आंनि हाबा जानायाव सोरनिबा जिउ खहा जानायखौ आं लुबैयायो। माथो मानसिफोरखौलाय जिबौ फिथिगम बादि एवखाखरफोर बादि बिस गोनां नुथारोलाय? सोमदोना माथो हस्पिटालाव हुस-हुसनिफ्रायनो। दिनै सोमदोननि रागायानो आंखौ गोसो सोलायहोबाय। बेयो बिबार। सोर बिबार? मा बिबार? गलाप बिबार ना जबा बिबार? आंनि जानो गोनां हिनजाव। जोंनि हाबा जागोना बारा गोबाव गैला। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन।